थाइला जोबथारबाय नैबेफ्राव होनानै दोननांगौ है थाब थाब नुनानै खानो लुगैयो सिङाव दोनखोमा खुलुमबाय नोंथांमोन नै आंनि बारिखौ नायदो एसे मैथा दं सबाय बिमा दं दासो बिबार लाहांजोबदों जाला नै बानलुआबो बोरायलांबाय जाला थाइगाबायसो नामा बारा मोजां थायला बारा फिथाइ होला आरो ओरै थफायाबो बे सिरिसेया मा जाखो ओरैनो थायो ओरैनो सिरिलाङो रायाबो मायाबो मोजां जायासै एबाराव मोजां रानायानो गैया मोनजानायालाय मोनजाबाय सिगाङाव बिराद मोनजाबाय हाग्राबो जालांजोब्बाय नै मालाबानो हाजोब्बाय नै जोंना फाथोआ फुजोब्बायसो देग्लाय बोरैबा जोलैखौ मोनबोफ्लांदों जोंना माबा फाथोआनो गोजाजोबसो सासेया फुगासिनो नै दासो हां मोनसिगोन बे फाथो फुनाय जायगायाव आलदा मैगं गायनांसिगोन ओरैनो बेखार टाइम लस जाबाय जोंना बे फाथोआव साहेरा रज'ग्रा बादिसो फाथो थिलियाव ओरैनो फांसे फांनै थाग्रा बै फाथो गोजा गोजाया बिदियासो रज'लाजोबदों जोंना फाथो जोलैयानो होमबाबो खेबस'बाय थाबासो मोजां जायो फसायासै जानो ओंखायनो फुनानैसो गारबाय बिमा नुदोंमोन मैथायाबो नै ग्रौ ग्रौ जाथारदों खाबाय थाबासो मोजां जायो बैलाय बेसे जानो आरो ना बेदर गैयाबाथाय गाव गोजाबो दुरुङानो गनानै नै बोरमायानो सायावनो दंफैजोबखायो गेस लायनांगौ दंमोन बोरमा दै दौखानोसै होननानै दौबायमोन आङो नै नानियाबो दिनै फुथुबाबो थाया माबा सान्दुं गोसा नालाय नै बिमा मानै फिसा दैयाबो मानै जि लोङो बोरमायाबो खथ्थ' गाङो दै नै गोजा सान्दुं गोथांखौ गोसायाव लोंबावा जोंना बोरमाया ओंखाम खालायनि दैखौसो लोङो मानैबो फान्था गोजा दै बोरमायाबो गोजा ओरैनो बै दैखौ होबाथाय लोङा बाहादुरिथार खानानै दोनफिननांसिगोन दा मालायनि बारियावसो थांलाबाय थागोन बियो नङाबा माइबो गायनांसिगौ नै हालेवफैनांगौमोन हालेवफैना फैयाथाय हमजाना हमजाया फैयोनोहाय खबर मोनबाय सान्दुङानो आजां गाजां नै हालेवना फैयोनो नै नायनो बैयाव दं थांबाय बाबा जोङो फोनायनि बाबा फैदो होनदों गैया उन्दुमारा नानिया दिनै ट्रेक्टर एवग्रायाव फैबाय लानानै थांफामारनांसिगोन आं गेस लायनायाव गेससो लायनो नागिरदोंमोन जोङो नै एकथा सान्दुं गोसाथार जालायलायबाय नानियाबो फुथुबाबो उन्दुआ दिनै मानबा बिदिनो उन्दैफ्रा मालाबा फुथुनानै मालाबा गालांनो नागिरनायखौनो बाबा फैबा बाबाजों थांफानोसै ओइलाय फैबायथ' बाबाया ट्रेक्टरा हालेवफैबाय माइ गायनोसै नै जोंहानि बेहाय माइ गायनोसै नायनो थांदों जों बेखौनो दा नै बाबा फैबाय नै हनै सफैनानै दङ नै मेयाबो सान्दुं जाजोब्बाय माइ गायनांसिगौलाय दे ओंखारथ' नानि नै दा बोथोरा ट्रेक्टर आवलानो सफैलायबाय फैसा माइ नांगौनो फैसा गायनांगौनि हरनोसै एसे नै माइ गायनायना थांहांजेनखाबाय बे दानो आरो दंबावो थांजेनग्रोहांखाबाय नै मेरला थांबावगोन माइ गायनायना ओरैबायदि फैसा थांखायो बेखिनि मिथिखायो रायजोफोराबो जाय आरो गायग्रा थांबावनो बिसोरो मेरला गाव गावनि आखाइजोंनो बेसे हाजोबखाया बायथुमनानै रावबो दोननाय बायदिसो जाखायो फिथाइयावबा बेसे थांखायो दा मोनहैगोन ट्रेक्टरनि थांजेनग्रोनोसै आरो देग्लायनि बियो बोसोराबा माबायदि माइ होगोन ना होआ एखमबा बानाजों सिलिंखार एखमबा खरानजों सिलिंखार गेस लायनो जोङो थांखाबाय थांनानै फैनानै दुगैस्रां लोबस्रां गेसा मोनबोखांनायखाय दसे टाइम मोननायाव नानिखौ फुथुनानै नैबेखौसो मावनो लाबाय आङो मना बोरायखौनो खनायाव गब्लंनाय दंमोन मनाया ओंखायनो हागारनानै गारनो नागिरदां हागारनानै गारनोसै मा सुनो नागिरदोंथाय बायद'आ नायलांबाय थादो फिसाफोरनि थाखायनो गोसोखांनांगौ जादों
जिनिस दैखोना दोनग्रा बानायनो नागिरदां मना बोरायखौनो एसे डिजाइनिं खालामबाय बैसागुआव उन्दैफोरनि दख'ना सुनाय हाख्लाबलाबायनाय जि दंबावोमोन बेखौनो एसे साजायदेरबाय आरो एसे समायनायनि जिनिसफोरखौनो गाहायाव दोननो हायाहाय लेथेर फेथेर गारसावलाजोबो गथ'फ्रानो मानि आंना फिसाजोआ आरो उन्दैसिना दा गेलेफुनाय खुद जाथारदों नालाय ओंखायनो एसे सामब्रामफोर दैखांनानै दोनग्रा माबा माबि दैखांना दोनग्रा बानायदां नै हाबावबायसो मालाबानो नायदो नै माबायदि नुखो आं बेखौ मानि थाखाय बिदि मोजां जादों ना गाज्रि जादों पकेट मोननै जाबाय आरो पकेट मोननै खालामबाय आङो फारसेथिं आलदा फारसेथिं आलदा सोनानै दोननो हासिगोन गासिबो लेथेर फेथेर दिनै बेखौबा दिनै एबारावसो गारनो हानाय नंला होजोबो ओंखायनो आङो गोजौआव थेवबो माबानानै बायदिसिना मेरला गाहायाव बुस्थु थाबावो बबेखौलाय हाख'जोबनो थेवबो एसे एनैखौ माखौबा गोदान डिजाइननि सामब्रामफोरखौ दैखोनानै दोनसै नै मोजां नायनानै लादो सोलोंनानै लादो टेबोलफोरनिखौबो मोनहास'जोबथारबाय माबायदि जायो सामब्राम सोनानै दोननो नागिरबाय हानाय नंला बे एबाराव बोख्लायनो होनदों आरो दसे टाइम मोननायावनो बानायनानै लायाबानो जाया दिनै उमुखखौ मावथारगोन आं होननानैथ' टाइम मोनखाया मालाबाबो मोनसे सानबा मोनसे जानानैसो होखायो मावथेरनो मोनखाया नै आंना जाबाय रेडि एबाराव बोख्लायनानै गारनो हानाय नंला बियो नङाबा साबबा मोनसे बेखौ नङा बेखौ नङा बेखौ दिनै नङाबा गाबोन बिदिनो लानानै गेलेलाबायो आरो गेलेनायानो बिदिनो लेथेर फेथेर खालामो नालाय बेखौनो बुंदों आरो आङो मना बोरायबाबो मोजां मोनलायलायबायहाय बिमाया मालाय